नंगौ थारैनो दिनै बिथांमोननि केसा सेरफांगुरि पिएस केस नाम्बार 65/2014 स्पेशल NIA पिएस केस नाम्बार 01/2015 बेवहाय बिथांमोना केस हिसाबै सा 13 दंमोन। बे 13आवहाय दिनैहाय सा 12 बिथांमोना बे 13आव बेल मोनजोब्बाय। नाथाय दिनै माखासेया दङ केस गोनांखाय आरो माखासेया उदां जाबाय। जिहेतु आरो बे क'क्राझार जेलाव गासै 36 जन NDFB दंमोन दिनै 13 सालाव गबोनाय जादों आद्रा थानायफ्रा एक्सुअलि बियो केस वाइसै नायगासिनो दङ। दा नैबे स्पेशल केस नाम्बार NIA स्पेशल केस नाम्बार 01/2015 बेखौ दिनैहाय बेल होनाय जाबाय आरो माखासेया प्रसेसआव सोलिगासिनो दं। बियो गाबोननि गेजेराव हयथ' जोबजोबगोन। दा जोंनि क'क्राझार जेलाव थानाय सा 32फोरा गाबोन गासैबो उदां जाजोबगोन। दा एसे खामानि दंबावो मावबावनांगौ। दा बेयो गाबोनहालागै जोबसिगोन। बेनिखायनो दिनै जाय बिथांमोना एडभकेटफोरा बे खामानिफोरखौ साक्सेसफुल खालामबाय जों बिथांमोनखौ धन्यबाद बावदों। बेबायदियैनो जोङो थांनाय बारावबो मुसलपुर सेक्सन कर्टनिफ्राय जों उदां जानो हादों। दिनैबो जोंनि मावथि लोगो बिथांमोना ओंखारबाय। दा बिथांमोननि इयुननि थाखाय जोङो गोजोननाय बावहरदों। दिनै सासे बिमाया गोबाव सम गावनि फिसालाखौ नेबाय थादोंमोन। दिनै बियो थारैनो मोगथां महराव मोनबाय। सासे गथ'आ बिफाखौ नायनो लुबैनानै दंमोन गोबाव बोसोरनिफ्रायनो। दिनै बे गथ'आबो दिनै सासे गावनि आंगो बिफाखौ मोननो हासिगोन। थ' बिनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि खामानिफोरा जेन' मोनफा मोनफायै जाजोब्बाय आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' सारजों लोगोसे रनजित बसुमतारी EM सार आरो गभर्नमेन्ट अफ आसामनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जे जोंनि EX-NDFB नि इसुसफोरखौहाय मोजाङै मोजां जाफुंसार होनायनि थाखाय जों दिनै EX-NDFB वेलफेयार एस'सिएसन हिसाबै बिथांमोनखौ धन्यबाद जों जासिहरदों। रन्जन दैमारिजों लोगोसे सा 6 CBI केसाव नांनानै दासिमबो दङ बिथांमोननि खौराङा आथिखालाव औ बिथांमोना दासिमबो नांथानानै दङ। बेखौहाय सुप्रिम कर्टआव लांदों। दा सुप्रिम कर्टनिफ्राय फैगौ सेप्तेम्बर दानावहाय दङ बिथांमोननिया। जों आसा खालामदों मोजाङै मोजां जागोन। जों जेब्ला दाखालि दिल्लीयाव थांदों जइन्ट मनिटरिं ग्रुपआवहाय जोङो सारमोननि खोथाखौबो जों रायखांदों। बेवहाय जोंहा फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' बिथांबो दङमोन आरो BKWSC निबो दंमोन आरो जों EX-NDFB वेलफेयार एस'सिएसननिफ्राय जायफ्रा स्टेक हल्डारफोर जोङो दाबि खालामदों जे सारमोनखौ थाबैनो उदां अखाराङाव लाबोनांगौ होननानै। जोङो निउ दिल्लीयावहाय बिथांमोननि खोथाखौहाय जों फोरमायदों आरो बिथांमोना आसा होदों जे बे मेटारनि गेजेरावहाय नायगोन होननानै। थ' जों आसा खालामो फैगौ सुप्रिम कर्टनि जे सेप्तेम्बराव जानो गोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासै 7 बिथांमोननियाबो पजिटिभ जागोन होननानै जोङो मिजिंथिदों।